अरुणाचलनि गोजा आरोना बियो माइ सौग्रा बियो माइ सौग्रामोन बिराद मोजां मोजां बानायना दोनखादों आरोना बिसोर गासिबो हानि बानायनाय गोजा बिराद मोजां मोजां नोंसोरखौ बायदि बानायना दोननाय हाजो जायगायाव थायोना बिसोर ओंखायनो हाजो एरिया जाखानाय बिसोर माइ सौनाय माइ सौनाय जोंनि बायदि मिलाव फोआना बिसोरो माइ सौनाय आरोना मोजां मोजां बानायना दोनखादों अरुणाचलनि फायखामथि ओरैजाय गावलायनाय मा होनो बारा मोनथियानो जोङो सिखार खालामनाय दानै मा होनो जोङो गावलायनाय बिसिनि गोरलैया माखौ माबायदि गोजावबो दङ गारि गारि फै बिराद मोजां मोजां बानायना दोनखादों आरो बे जाबाय जि दानाय खुन्दुं लुनाय नै बिसिनि खुन्दुं लुनाय बेबो जि दानायानो नै बिसिनि जि दानाया बिदि दायो आरोना बिसिनि गाननाय ड्रेस दानाया जि न'खौ जि मोजां साजायो हाजो सेर न'फ्रा माने बिसोर हाजो जायगायाव थानाय ना ओंखायनो सब बिसिनि माबाया हाजो गोजा आरो मिसिंसो सिनायदों मिरि नङा मिसिं मिसिनानो मिरिखौनो आदिफादाम नैबे जाबाय राजा खाम्बा हारि बे माने ग्लास आरोना ओमफ्राय ग्लास नैबे ग्लास ओमफ्राय बे ग्लास सिङाव बानायना दोननाय आरोना बिराद मोजां दाबो जा मोजाङै दङ सिनाय नों गानफ्रा माबायदि गानो नै एखेयानो गानोलै दस्राफ्रा बिदिनो गानो सामाफ्रा बिदिनो गानो आलदा बिसिनिया गाननाया एसे गुफुर जायो बिसिनिया बिराद मोजां नुखादों नै आफाथानि बिसोरो औवाजों बानायजोबनाय आरो बे न'आ गासिबो आफाथानि बिसोरो आफाथानि गन्थङाव नैबे जों माबा फुनो ओरै माइ गायनाय नै खामें सानजा खामेंनि हाजोलां हारि आका हारि नायो साइबा एसे मिलाखांजोबो गाननायखौ बिसोरना एखे सेमानो गोजा आया बिसोर माथो बिहुसो गानो ने जोमग्राया बिहु फालि हाजोआरिफोर बिसोरसो मम्फाया मम्फा हारि बियो मम्फा हारि ट्रेडिसनेल ड्रेस जुखामा बायदि दं बिसोर बोरि जायगायाव जायोना जुखामा हाजो जायगायाव थानानै मा फिसियो मायो बेबायदि आरो बेखौ नायबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय तुतसा हारि गाननाय ड्रेसानो बिसिनि ट्रेडिसनेला तुतसा हारि ओमफ्राय नैबे जाहैबाय थागिन हारि थागिन नायसि अफ कामला मा बेयो खामले हारि बेयाव ना हमनो नागिरदों बेयावहाय नैबेयाव बिसोरो बे हाब्रु आरो ना ना दांग्रोनो नागिरदों बिसोरो ना हमग्रा मेम्बा सावगारि आखिग्रा आर्ट खालामग्रा मेम्बा बे जाहैबाय तुतसा हारि सिखा लाग्रा नै बिसिना गं गोजा खर'आव नै मा गं दङ दावगां दङ मा दङ खर'आव गानग्रा बियो बिसोरो मा होनगोनथाय बेखौ मिथिला बुंनो रोङा माबा राजा रानि गोदोनि माबा जाग्रा मा होनगोनथाय बेखौ गोजौआव मा दंथाय नायहैनो थांनोसै आरोना जों गोजौआवहाय नै पिकचारफ्रा बिसोरनि दंमोन आरोना बे गाहायाव दङ बे जाबाय बरफ जायगा बरफआव माबायदि थानांगौ नै बेयो बरफआव थानाय मोजां साजायनानै दोनखादोंना बे माने हां लानो हायाना बारा मा होनोमोनलाय बेखौ अक्सिजेननि थाखाय आरो माने बे माबायाव हाजो जायगा गाखोबा अक्सिजेन खम जायोना बेनि थाखाय बेफोरखौ जाखिनिखौ नांगौ बेफोर बेयाव दंजोबो आरोना थान्दा जायगायाव माबायदि गानो थान्दायाव मा लानांगौ गाननांगौ बेफोर गासिबो दंजोबो आरोना बेवहाय बेफोरबो बे जाबाय जुथा बरफआव माबायदि जुथा बाहायो नै साफा माने माबा गोजाखा आरोना सब हाबग्राया माबा गानजोबलाबायना गोलैयोना हाजो जायगायाव गाखोग्रा बेखौ बाहायो आरोना बे जाबाय बेखौ मा होनगोन मा बेल बारा मोनथिजोबा आरोना आङो ओमफ्रायो मोनथिनायखिनिखौ बुंबाय मोनथियैखौ बुंनो रोंला ड्रेस माने थान्दायाव गानग्रा ड्रेस ओमफ्राय नैबेयावहाय उवाल दङ आरोना नै उवाल ओरै सौजालायो माइ सौग्रा उवाल आरोना बिदिनो बेबो हाजोआव माबायदि माइ सौवो नै उवाला ओमफ्राय नैबे बिसिनि मा होनगोनथाय आं बारा मोनथियानो बेखौ मा होनगोन माइ सौग्रा ना माथाय मिथिला आङो ओमफ्राय बे जाबाय मा बिसिनि माने मैसो गं
Mana tahu kita tanya ini. Dia juga masih. 뭐 바나니 타면이야. 하죠. 우리 코로 올라나 타밀 거야. 만 라인 라인. Nah, di sini tolong Nak. Dia dress juga yo hai. Di sini kan dress. Haji hari ini bisa dapat kali kuma. Bila dikali. Ya, moja-moja sudah nanti pada dress pra. Ikan 첫 번째 juga nih sana ya. 우리 그만해. 어루나철 하전이 노크라 나이랭어 바이디 자이 마네 요 포시블 한당 그렇게 하르나 가지고 노 마네 자이게는 빌레 하르나 노 그자가 집에 비락 나이니 비만 비락 피야 남바 다 오카 하나 비트 나이 그니 바라 남만 시기 하르나 네 샤빠가 집에 노 그자 하전이 노 비카 집에 하전이 노 그자네 노 와는 노저 포시블 한당 그렇게야 노 그자네 Hani Frida nag review. क्या बात नहीं Hani kas nini. मैं बात खाली बात खा के खुना को Berai man teno ko tagla. Na? ए बाकी ना जना है Ni jabe na. नहीं